Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय बैथिंजाय नै गारि गंसेया रेडि जाबाय। ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै दिनै सेकेन्ड डे शुट नायलांबाय थादों नोंथांमोना पुरा थांबाय थानोसै जोङो। नेक्स्ट डे शुट ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम दिनै जोबगोन ना जोबा नायनोसै फोजोबनोथ' सानदोंमोन गासिबखौबो ओमफ्राय दायो जों रेडि जाजोब्बाय नै थांनो थाखाय गारियाव सफैखाबाय ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै नायलांबाय थादों आंजों लोगोसे जों दायो गारियाव गाखोनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बिदिब्ला थांसै आं गारियाव गाखोनोसै कृष्णा फैद' मा बेयाव गाखोदो सिङाव আজি তুমি বাহিৰটো লৈ পেলাই বজোৱা ইনচাৰ্ট কেইটামান লৈ থ'ব লাগিব বহুত টুকুৰা আছে थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो लकेसनावहाय जेसेबां हायो देखायनो नाजागोन नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जों दायो थांगासिनो आरोना। दायो जों लकेसन मोनफैबाय ओमफ्राय दायो शुटनि थाखाय जों थांनोसै बेलेगाव आरो लकेसन माने जों बेयाव गारिखौ दोनथ'बाय ओमफ्राय बैयाव न'खरसेयावहाय जों शुट लाहैसै आरो न'नि मोनसे सिन दङ बेखौ जों दा शुट लानो थांनो ओंखारदों आरो सासेयाबो रेडि जागासिनो रेडि माबायदि नुदों मामिनाव खिन्थाहरदो माबायदि नुदों जोंना दायो शुट मोनसे जोबथ'बाय ओमफ्राय दसे रेस्ट लादों ओमफ्राय नै निउस लानाय কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ধুনীয়া লাগিছে ধুনীয়াকৈ কৰিছে ভাল লাগিছে থেংক ইউ বৰিং পাইছে নেকি বৰিং নাই পোৱা ভাল লাগিছে थेंक इउ नैबेसोर जाबाय गामिनि नायफैदों माने शुटिंखौहाय दसे बिदिनो नायफैबाय आरोना शुट मोनसे जोब्बाय ओमफ्राय नै बेस्थ'था सिनै माबायदि जाखो दानि शुटआ जों दसे उनाव शुटखौ लाबावसिगोन ना दायो आंनिया शुटआ जोबथ'बाय ओमफ्राय नै सासेनि लागासिनो बैथिंजाय ओमफ्राय ओरैजाय नै नायग्राफ्रा मोजां जोब्बाय दसे रेस्ट लादों आरो ओमफ्राय बैथिंजाय दङ निउस लाफैदों नै हरनाय रादाबनि बिथिंजाय जोंखौ निउसआ इन्ट्रडाक्सन लागासिनो ओमफ्राय दायो निउसखौ लाखांनानै जों बेलेगाव लकेसनाव चेन्ज खालामसिगोन आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना एसे जोंनि इन्ट्रडाक्सन लादों आरो सोंनाय फिन्नाय बिदिनो थेंक इउ स' माच जोंखौ बिदि सोंनाय लाफैनायनि थाखाय लकेसन चेन्ज जालायबाय दायो थांगासिनो जोङो थफ्लायानो जोबनो थाङा जोंना एक्टर जाबाथाय बिदिसो नामा थांगासिनो जोङो लकेसनाव नुहराखैनो बे थांगासिनो थफ्ला थफ्लि लानानै बिराद मेंबाय आङो
दायो जोंना सर्ट मोनसे जोबलायबाय ओमफ्राय दायो नै इसोरखौ लागासिनो जों दायो बेखौ नायनो थांसै र' बिसिनि सर्ट लानायखौ नायनो एसे लकेसना नायदो बरियाखा ना बिराद मोजां जोंनिखौ दानि लाखांबाय बिसोरखौ एसे फोरोंगासिनो हाबालै मोसाबानो जेबो जाया गानोसो मोजां मोनबावदों आङो आथियासो गोसोम गोसोम जामारबाय गोसोम गोसोम जामारबाय रेडि खालामगासिनो बिसोरखौ गरम जोब्बाय नै जों दासो सुट लाखांनानैसो बेयाव मोसागोन आरो दायो एसे फोरोंगासिनो जोंना दायो करिग्राफारा नायदो एसे जानजि सेरे biar gem deh cok Medan sudah. Oke, nah buat Yo. Deh, थाब खालामदो. थाब खालामदो. थाब खालामदो गावखौ एसे गाज्रि होननानै होनबावबाय. थाब खालामदो. जल्दी कर. जोबनायनि लाइनआ फैबाय दायो नै बे मोनसे सर्ट लसै ओमफ्राय जों दायो जानो थांगासिगोन आरो बाबा जाबाय दायो जों थांसिगोन दसे उनाव बिदिनो सर्ट लागासिनो जानो थांगासिनो जों गाइस दायो माने सुटआ जोबथ'बाय जोबनानै नै ओंखाम जानायनि टाइम जाबाय बिराद उखैबायना ओंखाम दायो थांगासिनो जोङो ओंखाम जानो थौदो आंजों लोगोसे फाइनालि लोगोफोर जोंना सुटआ जोबमारबाय दिनै ओमफ्राय दायो थांगासिनो जों ओंखाम जानो ओंखाम जानायखौ आं देखायबाय थाला नोंथांमोना जोंनि बे मिउजिक भिडिअखौ फैनो गोनां बैसागुखौ नोंथांमोना बयबो अनसायगोन आरो बजबना लागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय